बेसेबा गोबावनि उनाव आं नोंसोरजों नुजाथिफैलायबाय दिनैसो आं स्कुलाव हस्टेलावसो थानाय जायो नालाय बेनिखायनो आं भिडिअखौ खालामबाय थानो हाया। आंनि बेसेबा गोबावजों खालामनाय भिडिअखौनो अननानै नायनांगोन। आंहाबो दा फरायफुनाय सम नालाय बेखायनो फरायनाया बेस्थ जायो। आं दाबो भिडिअखौ खालामनो मोननाय नङामोन। मोदोमाव सिथर मानलुनाय जानायखायसो आं न'आव फैदों। बेखायनो जायाबाबो खालामसाबबाय। अननानै नायनानै हो लोगोफोर, साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ। आदा आब'मोन अननानै जोबजासिम नायलां आंनि भिडिअखौ। आं शुक्रबार खालि फैदोंमोन न'आव। मोदोम मानलुनायाव सान्थिथारमोन नालाय दसेबो थानो हायामोन फुननायानो। बेनिखायनो आं भिडिअखौ खालामनाय जायाखै। दिनैसो एसे मोजां मोननायखाय खालामबाय आङो भिडिअखौ। फार्मासिनाव देखायहैनानै जानायनिबो फुननायनिबो लाबोदोंमोन नालाय बेजों एसे मोजां मोनबाय। आरो दा माननायाबो खम जाबाय। आं सानफ्रामबो भिडिअखौ खालामबाय थानो सम मोना लोगोफोर, गाज्रि मोननो नाङा। आंनि गोबावजों खालामनाय भिडिअखौनो अननानै नायना हो। अननानै साबस्क्राइब खालाम, कमेन्ट खालाम। बाबायाबो सम मोनबाय थाया भिडिअ खालामनो। मामियाबो न'नि खामानियानो बेस्थ'। अब्लाबो अननानै नायनांगोन। आं बाराबो होनजोबनो रोङा। बेखिनिखौनो होननानै दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ।